Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ Assam Police Vacancy 5000 नि बारा ओंखारदों गासैबो लानानै आरो बेनिफ्राय ABUB Constable SI रानदों सो बिनिनो जोङो काट अफ एनालाइज खालामगोन UP पोस्टआव मानोना पोस्टआ जोबोर खम सो बे जोबोर खमाव STP काट अफ बेसेबां थांथावना ST SC OBC UR केटेगरियाव बेसेबां काट अफ लाथावना सो बिनि सायाव पोस्टखौ नायनानै एनालाइज खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायजोब अब्लानो बुजिगोन आरो हानायसेबां शेयार खालाम आरो जाय नोंथांमोना Bodo job info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोबां साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन एडिआरइ 15000 वेकेन्सि नोंथांमोना दिस वीक एबा सेकेन्ड वीकआव फैगासिनो दङ सो बेयाव क्लास 8 पासनिफ्राय 10 पास HS पास डिग्री पास नोंथांमोना खालामनांगोन फर्स्ट वाइसआवहाय जेब्ला अफिशियेल नोटिस फैयो नोंथांमोना A to Z मोनगोन क्राइटेरिया सो बेखौ दोनथ'नानै जोङो दानिया काट अफ लाबोनोसै UB पोस्टआव ST आव सेफ जोना बेसेबां थाथावना एन्ड आनरिजार्भआव बेसेबां थाथावना सो बेखायनो जों फैग्रोबाय अफिशियेल वेबसाइटआव AB नि काट अफ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव लिंकआ दङ नायनो हागोन सो बेयाव नोंथांमोना हमना ला 15 अक्ट'बराव एक्टिभ जायोबा लास्ट डेटआ 1 नभेम्बर अब्ला सो नोंथांमोननि रिलिया माब्ला जाथावना बेनो जाबाय डिसेम्बर फर्स्ट वीकआव नङाबा नभेम्बर लास्ट वीकआव जानायनि चान्सआ दङ रिलिया सो बेखायनो गोबां टाइम दङ सो नोंथांमोना प्रेक्टिसखौ मोजां खालामनांगोन जुदि प्रेक्टिस खम जादोंबा नोंथांमोना मोजां खालामनांगोन मानोना नभेम्बर लास्ट वीकआव जानोबो हागौ रिलिया नङाबा डिसेम्बराव जानोबो हागौ सो बेखायनो नोंथांमोना टाइम दङ नोंथांमोना जेबो नार्भास जानाङा प्रेक्टिस गैया होननानै नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय दासिमबो प्रेक्टिस खालामनो हायो लोगोसे नोंथांमोना एग्जामनि थाखायबो रेडि जानो हायो 00 वेकेन्सि खालामगोन 2024 नि मार्चआव सो बेखायनो नोंथांमोननि प्रसेसआ थाबैनो जागोन आरो थाबनो नोंथांमोना साख्रि मोनगोन देग्लायबो आसाम पुलिसनि आन्दाराव जि पोस्टआ फैया मानो थाबनो नोंथांमोनाहाय साख्रि मोनगोन आरो जायफ्रा SI टारगेट लागासिनो दं नोंथांमोनाबो एग्जामजों लोगोसे नोंथांमोनाबो प्रेक्टिसखौ खालामखा मानोना मोनसे टाइम फैगोन नोंथांमोना हास्लाबनाय नङा सो बेखायनो थाबैनो बयबो प्रेक्टिसआव नोंथांमोना थाबाय थानांगोन दा जों फैबाय पोस्टआ नायदेरनाय ओरैबायदि खम 1645 वेकेन्सि बे जाबाय UB पोस्टआव अके एन्ड बेनिफ्राय माइनास खालामबावनांगोन 2% रिजार्भेसन खालामबावनांगोन एक्स NDB नि थाखाय अब्ला बेनिफ्राय HC खमायबावगोन सो नोंथांमोना HC खमायबावगोन अके 1645 गैजोबा HC खम दङ दा बे UB पोस्टआव हमना ला 1645 वेकेन्सिनिफ्राय 2% जोंहा एक्स NDB केडारफ्रा बेहाय मोनगोन बे 2%आ रावबो मोननाय नङा सो बेखायनो पोस्टआ ओरैबायदि थागोन नोंथांमोना 1612 दङ सो बेयाव नोंथांमोना कम्पिटिसन खालामनांगोन अके एन्ड बेयाव आरोबाव 10% जोंहा STP कोटाखौ राननानै डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय पोस्टआ थाबावगोन अब्ला सो मोनसे डिस्ट्रिक्टआव साब्रैनिफ्राय नोंथांमोना 6 नि गेजेराव मोननो हागौ एबा 5 नि गेजेराव मोननो हागौ नाथाय बेखौ टेनसन दाला सो नोंथांमोना UR केटेगरियावबो थांनो हायो सो दानिया जोङो डिसकास खालामसै फ्रेश केन्डिडेट काट अफ बेसेबां लाथावना बे फिजिकेल टेस्टआव जोंहा UB पोस्टआ 40 दङ 60 नङा जोंहा 40 मार्क्सनि फिजिकेल टेस्ट जागोन मेल फिमेल गासैबो 40 मार्क्सनि दङ सो बेयाव बेसेबां लायोबा सेफ जोनाव थाथावना रानिंआव जों बेखौ डिसकास खालामगोन दा फर्स्टआव जोङो डिसकास खालामगोन मेल केन्डिडेट्स एन्ड बेनिफ्राय जोङो नेक्स्टआव जोङो फिमेलखौ रायलायगोन दा बेयाव सो नोंथांमोना 40 मार्क्सनि फिजिकेल टेस्टआव बेसेबां कमन सोलिगासिनो दङ बेखौथ' मिथिखागौ नाथाय दानि मार्केटआ एसे गोजौ जाबाय सो मानोना गोबां प्रेक्टिसआव दङ आरो लोगोसे दायो प्रेक्टिस खालामगासिनो दङ सो बेखायनो नोंथांमोननि मोनसेल' बाथ्रा प्रेक्टिसआ जेसेबांनो मोजां जागोन एसेबांनो नोंथांमोना मार्क्सखौ मोनगोन सो दानिया जों बेयाव एनालाइज खालामसै जोङो फर्स्टआव 10 मिनिटआव हाबोबाय 20आव 20 मोनगोन नाथाय बे एसेबां पसिबल नङा एसेबां बेयाव मेक्सिमाम मोना आरो 15 लाग्रा ओंखारगोन दा जों बेखायनो फर्स्टआव जों कभार खालामगोन UR केटेगरियाव थांनोबा सेफ जोनाव मिनिमाम बेसेबां थाथावना सो फर्स्टआव लाबाय 15 मार्क्स लाबाय फिजिकेल टेस्टआव एन्ड लं जाम्पआव 20आव 20 लाखायो दानि जुगावहाय अब्ला 35 ओंखारबाय जुदि नोंथांमोना सोरबाफोर 35 मोनदोंबा सो UR केटेगरियाव मिनिमाम काट अफ लानो हायो सेफ जोनाव थानो हायो नाथाय बेनिफ्राय एसे बाराबो थांनो हागौ मानोना सोनारगोन बे रानिंनि सायाव अके बेनिफ्राय जोङो लाबाय OBC देन OBCआव रानिंआव 13 14 लाबाय OBC कास्टफोरा देन बेनिफ्राय बिथांमोना 33 एन्ड बेनिफ्राय 34आव बेबादि चान्सआ दङ बेनिफ्राय SC केटेगरियाव बेसेबां थाथावना एक्सपेक्टेड काट अफ बेनो जाबाय ST SC एसे सेमान थायो बाट जोंहा AC लाबाय 12 लाबाय बेनिफ्राय 13 लाबाय एन्ड बेनिफ्राय 20 देन बेनिफ्राय 32 33आव जुदि AC कास्टआ जुदि मार्क्स लानो हायोबा सो HC सेफ जोनाव थानो हायो मिनिमामावहाय देन बेनिफ्राय जोङो डिसकास खालामगोन ST केटेगरियाव अके STP केटेगरियाव बेसेबां मोनोबा सो काट अफआव थांनायनि चान्सआ दङ जोंनि मेनआ जाबाय STPआव सो जोंहा लं जाम्पआव जोंहा 20आव 20 लाथारनांगोन अब्लासो जोंहा नेक्स्टआव सेफ जोनाव दङ जायफ्रानोखि दासिमबो लं जाम्पखौ हायाखै 20आव 20 सो आसा खालाम नोंथांमोना मोजाङैनो बारगोन आरो बयबो हाखागोन आरो नोंथांमोना हाखायो मानोना जास्ट प्रेक्टिसल' नांगौ सो बेखायनो 20आव सो नोंथांमोना 20 लाथारनांगोन एन्ड दानिया जाबाय जोंहा मेक्सिमाम जोंहा रानिं सो रानिंआवसो मेक्सिमाम नाम्बार मोना सो बेखायनो रानिं
प्लेनिंआ जोंहा इमप्रुभ खालामनांगोन दानिफ्रायनो प्रेक्टिस खालाम गोबां टाइम दङ स' नोंथांमोना डेइलि 2 टाइम्स खालामनो हागोन मर्निं इभिनिं खालामनो हागोन जुदि नोंथांमोना फिजिकेला थिग थायोबा स' बेखायनो जोङो लाबाय दायो जोङो कमनखौ लाथ'बाय जोंहा 12 लाबाय अब्ला 32आ कमन जाना दङ स' बे 32आ कमन देन बेखायनो जोंहा 32 ओरैनो कमन नुहुरखायो नाथाय बेनि बांसिन थांगोन अके स' बेनि बांसिन थांगोन देन नोंथांमोना लायोबा 32 नि प्लास लाथारनांगोन अके दा बे भेकेन्सिया डिस्ट्रिक्ट वाइसआव दङ बेखायनो काट अफआ गोजौ गाहाय थांगोन डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय दा गोबां कमेन्ट्स फैदों बाक्सायाव गोबां प्रेक्टिस हाई जागासिनो दं अब्ला 34 35 स' बेबायदि गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ स' नोंथांमोननि सेफ जोना 33 थागोन मिनिमाम नाथाय 34 35 बो थांनो हागौ स' बेखायनो मोजाङै खारबानो जाबाय एन्ड क'क्राझार होनोब्ला स' 33 प्लास देन बेनिफ्राय हमना ला चिरां होनोबा 33 देन बेनिफ्राय उदालगुरि 33 32 थ' बेबायदि थांखागोन जास्ट नोंथांमोना 33 मोनोबा सेफ जन होननानै जोङो कमन काट अफखौ लानो हायो इउबि पस्टआव दा बेनोमोन पस्टआ 4 निफ्राय 6 नि गेजेराव थागोन देन नोंथांमोना मिथिखाबाय एसेब्लाबो आइडिया मोनबाय स' नोंथांमोननि दायो खामानिया जाबाय मेनलि प्रेक्टिस इमप्रुभ खालामनाय आरो जुदि नोंथांमोना जुदि 34 मोनथारोबा जुदि सोरबा दायो 34 मोनगासिनो दङबा स' नोंथांमोना 100% सेफ जोनाव दङ दा बेनोमोन दिनैनि एनालाइज काट अफ आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय देन नोंथांमोना 34 मोनोबा स' नोंथांमोना मेक्सिमाम सेफ जोनावहाय लानो हायो एसटिपि खथायाव ओभारअल डिस्ट्रिक्ट हिसाबै स' बेनोमोन दिनैनि एनालाइज काट अफ आरो लोगोसे 36 मोनोबा आनरिजार्भआव नोंथांमोना मेक्सिमाम सेफ जोनाव थागोन जायनिखि 36 मोनगासिनो दङ नोंथांमोनाहाय मेक्सिमाम आनरिजार्भ केटेगरियाव थानायनि चान्सआ दङ आरो फिसा फिसा पइन्ट थागोन देन बेनि सायाव नेक्स्टआव डिसकास खालामगोन स' बेनिफ्राय फिमेलफोरनि काट अफआ जाहैबाय नोंथांमोना कमन काट अफ बेनो जाबाय नोंथांमोननि 30 प्लास थागोन अके 30 प्लास नोंथांमोना काट अफ लाथारनांगोन 30 निफ्राय 32 नि गेजेराव नोंथांमोना लानांगोन मानोना फिमेलनि भेकेन्सिया जोबोर खम बेखायनो काट अफआ हाई थांगोन आरो 32 33 नोंथांमोना थांनायनि चान्सआ दङ स' बेनोमोन नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दङ एसआइ लेभेलनि काट अफ आरो लोगोसे एडिआरनि आपडेट फैगासिनो दङ